नै दायो स्विटि मोनहानाव दंफैयो आङो स्विटि मोनहानाव नै स्विटिया बरदिनावहाय मोसानो मालाय सोलोंखाबायनो सोलोंबाय होनदों दा दायो आंनो मोसानो खोन्थानो नागिरदों आरो 1 तारिखआवथ' प्रग्राम दं नालाय ओमफ्रायो आंथ' थानो मोननाय नंला प्रग्रामाव आंथ' नुनाय नंला ना स्विटि मोसानायखौ दा स्विटिया बेखायनो आंनो मोसाना खोन्थानो नागिरदों आरो ने स्विटि ओमफ्राय दा स्विटिनि मोसानायखौ नायनोसै मालाय स्विटिया आबैया हनै स्विटि मोसानायखौ नायगोन ना गासिबो स्विटि मोसानायखौ नायनोसै बिदिबा दे र' बुजिसुआ नंगौ राखा बेन्दों जों दालायफोर आफा इसोरा सैथो बिगोमा बे बागाननि बुजिसुआ नंगौ राखा बेन्दों जों आफा इसोरा सैथो बिगोमा बे बागाननि थायै दालायफोरखौ दानस्रांगारगोन थायग्रा दालायफोरखौ फोसाबस्रांगोन बांसिन आरोबाव थायनाय बादि रानज्रिंलांगोन दान्दिसे उनावनो स्विटिनि मोसानायखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ने स्विटि ओमफ्राय आं स्विटिनाव सोंनो सानदों सोर मोसानो फोरोंनाय नोंखौ आंखौ माने आं बिदिनो जाबा दाजा बनायना मोसानाय आरो जाबा दाजा हारसिं बनायना मोसानाय राव फोरोङाखै ने हारसिंनो नाय स्विटिया बेसेबां मोजां मोसादों हारसिंनो ने आरो फोरोंबाथ' मोजां रोंबावगोन ना हारसिंनो इसेबां मोजां मोसानो रोंखादों माला सोलोंनाय नोङो
आङो Hmm? बारा गोबाव जायाखै दाख्लैसो बैयाव सावरायनाय जागोन होननानै मोसानानै दोननायमोन आङो मोसानो होननानै दोनदों आरो गेजेराव प्रग्राम जागोन होननानै 1 तारिखाव मोसागोन दा नोङो ने आंथ' नुला नालाय ने नोंनि मोसानायखौहाय सिटिया आंनो मोसानानै खोन्थाबाय बिराद मोजां जादों मोसानाया आंहा नुगोरखाबाय ने आंनि मोसानायखौ माबायदि नुदों मोसानायखौ मोजां नुदोंबा कमेन्टआव लाइक खालामना हो खोन्थाहरदो ने कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय सिटिया बेनि मोसानायखौ ने बेसेबां मोजां मोसादों आंथ' लाइक होग्रोखाबाय सुइटि नोंनि मोसानायखौ आं लाइक होग्रोखाबाय जि मोजां जाखादों आंनि मोसानायखौ नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय बाय